हेल' फ्रेन्ड, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। खननै खालामाबा खनसेनो माबागोन। नै देनाय एसे दंबावो, एसे देबाय। होजोबदो। होजोबबाय गेलेयो। माने इसेल' जाना माने। ज' आरो नैयावनो गिदिर फैनो हायो ना। गेलेनाय बायदि गेलेखोना माथो। एबार नानोसै जाबाय। बार' मोनसे नै सिथार नारेंखलावलाय मानो जिरायनांगौ गोलैगोनलै जाग्रा फिथाइयाव जिरायनांगौ लांदोलै आइया अबाव थांखो नाखांनोसै एबार नै जोब्बाय। एबार एवनोसै नाखांबाय। दै बारा जादों आंना आंनि सिथाव नानाया नै दै बारा जानानै गिदिर फिसा गिदिर जाबाय। स्लिम जायाखै नै नानानै लाखांजोब्बाय।
एबार एवनोसै रावबो एवनोसै थाव होबाय आं मोनासुवा एखुबिदा थाव होबाय एबार नै एवनोसै मोनसे खामबाय आयु खामबायसो या बेरगा होनांगौदों मानोबा बिदि जाखो दा इयाबा सिथावखौ एवखांबाय नै सिथावा खामदों बबावबा ओमफ्राय गाबोन नैखौ माबानोसै एनथाब लाद्रा जादोंहाय गाबोन खालाय सिरा एनथाब नालेंखर लारु खालामसै दिनै हास्लाबला नालेंखरखौबो नै हनानै लाखाबाय